बेनो आरो अखाफोरा हाबाब माथो हाराव हाथाव नायथाव जायालै साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे एमडिबि कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। आच्छा थेफ्रा गासैबो जि जोमखौ थफ्लाजोबना लाखाजोबदो आसोल गाबोन अखानायबानो होलांसै। आच्छा माजों थांनो नागिरमारदो दालाय? रकेटजोंनो होलांसैब्रा खम खरसायावनो गनाय बायदि हानाया होनबा जायो हाजिफोरखौ थफ्लाबोना लाखाजोब्बाय नङ है दा अखाफोराव जोबोद गोजाङै नांगौबा जाला जागोनलै बोनखाजोबना ला खम्बल माखा मिथिबाय। है सिन्था खालामनाङा आं लांफाखागोनब्रा ब्लेंकेट गांथाम लांफाखागोन आं मिथिबाय। लाबोना दोनफैजोबखाबाय आं गासिबो रुमाव मिथिबाय नों थियारि जादो। ओमफ्राय बे लान्था आरो रिन्दावमोना मा खालामबाय दङ? बिसोरो ओइ गाबोन थांनो थाखाय थियारि खालामगासिनो दङ नायबिजिरगासिनो दं बिसोरो माबोरै बोरै थांगोन बेफोरखौ नायगासिनो दं खोमा ओइ कम्पिउटाराव माबा खामानि मावगासिनो दं बिसोरो बिनिनो लान्थाया बुंनाय बायदिबा रकेटजोंनो थांगोन होनना बुंदोंलै। बेखायनोथ होनदोंब्रा आङो दहायनो मिथिखादों आङो रिन्दाव आं दहायनो फन खालामना खिथाहरखादों रकेटजों थांसिगोन होननानै फैसायाबो खरसायाबो खम जागोन होननानै मिथिबाय। आच्छा दे होमबालाय थांसै रकेटजोंनो ज'नो नङा होनबा? ओमफ्राय आरो जानाय लोंनायफोरालाय जगार जाजोब्बाय हा? जानाय लोंनायखौथ' लांफानांगोनलै नङाबा राना थैगोन माथो। है बेफोरथ' गासिबो रेडिखा दहायनो सानबानि बानायजोबखादो टेनसन गैया। आसोल अखाफोराव बेलेग जाथि साफा साफा सिख्लाबो दंसोगारो खोमालै आसोल सासे लाबोफानांगोनलै ना मा होनो? मोनबाथ' लाबोगोन र' मोनैग्रोथोल'। दे होमबाथ' आं रकेटखौ फुल रेडि जागोना जायाखै आं सोंना फैनि। दे होमबालाय आंबो लान्थाखौ खबर लाहैनि दे। आच्छा रिन्दाव गासिबो रेडि जाजोब्बायना रकेटआ? नों टेनसन खालामनाङा गासिबो रेडि जाजोब्बाय थांनांसिगौल' गाबोनो गासिखौबो रेडि खालामजोब्बाय जों सब कमप्लिट जाबाय गाबोन ओंखारदोल' रेडिल' जादो थांनो। है रेडिखा गासिखौबो रेडि खालामजोब्बाय जोंबो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय होखावलांनांसिगौ गाबोनो थांखावनांसिगौल'। लान्था माबोरै जाखो खबरा गासिबो जाजोब्बाय ना? है गासिबो रेडि जाजोब्बाय रेडि खालामजोब्बाय जोङो गासिखौबो गाबोनो गाखोनानै ब्लडल' होलांनांसिगौ मिथिबाय। आच्छा थांखानांगौ होनबा गाबोन अखाफोराव हाहा बरिया इन्टारेस्ट जागोनलै नोंथां। आच्छा नोंथां अखाफोरावथ' नायनायाव जोबोद साफालै होद सिख्लाबो दं खोमालै साफा साफा नायना लाबोफानांगोनलै सासे। सिन्था खालामनाङा मोनहैग्रोथोल' मा सासेल' साबबाखौनो लाना फैगोन बाराखौबा ना मा होनो? आच्छा नंगौ नामा? ओमफ्राय जानाय लोंनाय गासिखौबो रेडि खालामजोब्बायना नोंसोरो लांफानो? ओइ रेडिखा अलरेडि रेडिखा जानाय लोंनाय गाननाय जोमनाय लाखाजोब्बाय जोङो मिथिबाय गाबोन थांनांसिगौल'। आच्छा दे बिदिब्लालाय गाबोन थांसै फुङावनो। नै जाम्बाफोर अखाफोराव मोनफैबाय जोङो। बेनो अखाफोरा माबायदि नायदो। थांफिनायानो गाहाम जासिगोन खोमालै थाबाय थाजानाय नङा बेयाव बारा गोबाव। बेनो आरो अखाफोरा हाबाब माथो हाराव हाथाव नायथाव जायालै। ओइ आसोलफोर माथो रावबो गैयालै अखाफोरावलाय माथो लांदांलै। माथो जायगाफोरानो मानसि गोथै फबनाय गोजा बायदिसो आरो बैफोरथ' मा बिलाइ मा बुस्थु है हा गोजासो माथो ये गोरोन्थि जाबाय दांलै जोंना फैनाया आसोलफोर। आंलाय सानदोंमोन अखाफोरखौ गावदांदां समायना नुनायखाय जोबोद साफा बिबार बागानसो दंलाबायो खोमा होनना सिख्लाफोरसो दं होनना माथो जेबो गैयालै रखरा होद मोदायफोरसो दं खोमालै खारनांगोन बेनिफ्राय थाब थांनांगोन आसोलफोर जानाय नङा। ओइ आसोलफोर ओइजा दसे बेरायनोथ'लाय मा दं नायनोथ'लाय ओइजा मा दङथ'लाय नायना फैनोथ'लाय। थौ फैनाय दसे बेरायनो होमबा। आसोलफोर माथो जेबो गैयालै आसोलफोर मोदायफोरसो दं खोमालै दा उनथिंजाय डाइन'सर ओंखारना ग्लब मनथसै थैखादो एबार जाखादो मायाबा हाबा जाया मा जाया दानो थैनांगौबा सेसलै सयथिबो। ओइ थेफ्रा नोंथांलै बोरैलै खबरा आं हले बिराद गिबायलै जों हाबा जानासो फैनांगौमोनलै हाबा जाखांनासो फैनांगौमोन थैबाबो लस गैया होमबाना दा जों हाबाखौनो जायाखै बोरै थैनोब्रा गैलालै जों गैला। एलियन दं बायदि मोनदोंदां आसोलफोर नायनाय हिसाबै गैलालै जोंबा गैला मन' जानांगौबा गैलालै सयथिबो। नारखो नोंथांलै
दा माबोरै थांफिननांगौ जोङो सेसलै जों सेस औलै खुनुरुखुम ससे मोनहैबानो जाबाय बुहुमसिम ओमफ्राय बारजोंखानोसैबो ना मा होनो आसोलफोर गोरोन्थि जाबाय दांलै जोंनि आसोलफोर जायासै जोंना जायासै या भगबान गैलालै सयथिबो गैला थैखाबाय खोमा जों थैखानोसै बै साइन्टिस्टफोरालाय बोरैथो फैना थांफिनोब्रा आसोलफोर थै जाम्बा मालाय बिसोरसो हायो नामा मालाय बिसोरा गोरों गोजाखा मिथिबाय जोंलाय आरो गामिनि जाम्बासो सेस गैला जों एबार आयु माथो बिफोरलाय दाइनासो खि गोजासो नामा ब्राइफोरलाय ए नायलाय हायाव नायलाय हाइट नारखो एलियनसो खि खोमालै या दिनैबा जों गैला बे जेनेबा हाबा जानो मोननाय नङा नामाब्रा आंलाय या सयथिबो गैलालै दिनै मा जायगायाव फैनांगौ मा जायगायाव फैफ्लांखोलै आसोलफोर माथो जंखरावसो फैबाय जोंलाय है थांफिननांसिगोन जानाय नंला ओइ आसोलफोर ओंखाम उखैबायमोनलै जाग्रा लाबोदो होननाया बोरो जानोसैमोनलां ओइ साला बक्का हुर जानायखौसो नांगोन नोंहा नुवाखै नोङो माबायदि गिदों जोंबा ए गियाखै नामा नोंलाय जाम्बा ए जाम्बाया आसोलफोर जाखादो एबार दानियाबा थाब हाबा जायैयानो गोरोन्थि जाबायलै जोंना थाब हाबा जाखानाय मोनबा जेबो नंलामोन सेसलै दानाबा सयथिबो आंलाय सानदोंमोन अखाफोराव समायना नुनायखाय सिख्लाफोरसो दंसोयो खोमा होनना गैया माथो दाना जेबो गैया रखरा सेसलै सेस दानाबा जाना होबायना ओइ आं बिराद गिबायलै हासुनोसो ओंखारबायलां आसोलफोर ओइ आसोल हासुनाङालै मोदैया बोरैबा हमगोन मोदाय दं खोमा आसोल जाला मेला हासु जाया क्या नंगौना नङालै थैबायलै दानाबा रखरा आंलाय बिखौनो नेक्स्ट टाइमाव फैफिनबावबा हिनजाव लाबोफाना आरामसे ग्रें संसार जानो होनना सानबाय ह माथो जेबो गैया लांदां मोदाय बारिसोलै हाइट मोदाय दं खोमालै मोदाय आसोलफोर आं नुनाय बायदि मोनदोंलै बै जा है ए नोंगौखौसो बुंदोंना नोंआखौसो बुंखोलै नोंलाय ए ओइ नुमारदों नामाब्रा नोंलाय नुमारदों ए नोंमारगौबा थैबायलै सयथिबो दिनैबा सेस दिनै थैयाबा जों जेरावबो थैला नुनाय बायदि मोनदोंलै आं खिन्थु ओइ आसोलफोर खारैसथु जानाय नंला आं बया गिबायलै सयथिबो आं फैला आरो जिन्दगि आं फैनाय नंलालै फैला आं एबारनिफ्राय फैलालै